ओमफ्राय बे फिसा सिन्दुर फुननायखौबो खानायजों खोबो थारमाने मा होननाय जादों आं हाबा जायाखै होननाय जादों जायाखै आहार जाफुनाय फिसा गोनां हिनजावखौ खारनाय खोनादों मा ओइ बेवहाय खोनादों खोनायाखैना बिदिनो खेबबाय थायो ओमफ्राय हेल' आक्रमण दिनैनि नैबे बेस्ट इक' ट्रेभेल बेखौ अलप एडजास्ट करे फैलाय दिया दादा मानो गिदिर सिन्दुर फुनो मानो फिसा फुनो मा खारन ओइ मा बिलाय आयु आरो सोरबा सोरबा नै बेजोंसो फुनो सिन्दुरखौ मिथिबाय नोंसोर नुफेराखै दा नै बेजोंसो फुनो सोरबा सोरबा सिन्दुरखौ सिन्दुरखौ खाफालाव थुनोसो हरदों बेना नै बेजोंसो फुनो बेयावसो फुनो ओरै मानो हिनजावफ्रा फिसा फिसा सिन्दुर फुनो ओमफ्राय बे फिसा सिन्दुर फुननायखौबो खानायजों खोबो थारमाने मा होननाय जादों आं हाबा जायाखै होननाय जादों जायाखै आखाइखौ लानानै खोबो नंगौ नों नङा आंना दाय जानोसैलाय खानाय खोबो बे अरजाया साफा सानै गाज्रि मोननाया जेबो नङा नंगौ नङा आरो हारे नों हाबा जाबाय सिन्दुरखौ मानो थुनो लाजिनांगौ जेखि एथ' गिदिर गिदिर समायलाबाय हाबाब सुवामि मोनजाब्लाबो मोनजायाब्लाबो दुखुब्लाबो सुखुब्लाबो अराय सम नोंजोंनो थैस' थांस' आं रायजो जागोन बिदि होना दालाय मान्डबाव हाथासुनिफ्राव आरो बे फाग्ला बे हिनजावानो बिदि एथ' गिदिर समाय लानोनो गुबुन हौवा लायोबावो मिथिबाय आं बिराद दुखु मोनो ओंखायनो आं बारा बुंला गाज्रि मोनगोन सिन्दुरखौ थुनोबा एखेबारे आदा खि ओरै सिगाङै थु आदा खि आरोखि जा दुखु मोनो फिसा फिसा थुयो हासिब गनसेया देरसिन जाबावोलै हासिब गनसेखौ मिथिना मिथिया एखेबारे हासिब गनसेया सोरनाबा सोरनाबा देरसिन जानो नागिरबावो सिन्दुर थुनाया माने मा होननाय जादों आं हाबा जायाखै होननाय जायाखै खि सोरबा ओंखायनो आदा खि थु फिसाइफोरखौ आं खावलायबाय हिनजावखौ एसे गिदिर एखेबारे दाग्ला थुनानै बेरायथो ओमफ्राय आं खावलायबावनो सानो हौवाफोरखौ मानसिफोरनि हौवाफोरनि हिनजावा मानो खारदों बेखौ खोन्थानोसै आङो नोंसोरो खोनादों नामा बबेबा जायगायाव आहार जाफुनाय फिसा गोनां हिनजावखौ खारनाय खोनादों नामा ओइ बेवहाय खोनादों खोनायाखैना नोंसोरो बहाबा खोनादों नामा आहार जाफुनाय उन्दैखौ गारनानै खारनाय गुबुन हौवाजों खोनायाखै दा होमब्ला आखाइखौ ओरैबादि अनसुलि बिमाफ्रा बा हाबा जानायफ्रा अन्थाव बाथाव बेस्रा आहार जाफुनाय गथ' बेखौ बोरै गारना खारलायखो खारा माब्ला खारो जेब्ला फिसाया क्लास 6 मोनबाय क्लास 7 मोनबाय 10-12 बोसोर 15 बोसोर जाहैबाय नैबे समावसो गारना खारो नोंसोर निउसाव दानो थांनानै नाय ओंखायनो आं खावलायदों हौवाफोरखौ आरोखि जायफोरना हिनजाव दं उन्दैफोरखौ जेब्ला 10 बोसोरबो जायो 12 बोसोर जायो 7 बोसोर जायो 4-5 बोसोर हारसिं स्कुलाव थांनो हानाय जायो होमब्ला बे खारनायफ्रा गासिबो बिदि गोनां गोजा दे सोरनाबा 6 बोसोर जाबाय सोरनाबा 10 बोसोर जाबाय सोरनाबा क्लास 6-7 मोनबाय दा नोंसोर निउसाव नुनायफ्रा गासिबो बिदिनो गोजा नंगौ ना
आहार जाफुनाय फिसा गोनाङा खारफेराखै ओंखायनो आं खावलायदों हौवाफोरखौ जै नोङो गावनि फिसा हिनजावखौहाय जै नोङो गावनि हिनजावखौ सन्देह मोनबाय हौवाफ्रा आरोखि हिनजाव गोनांफ्रा सोरबा हौवाजों लिं लानाय बा नोंखौ गारहां माहां मोनदों बा गुबुनजों थांहां माहां जादों ओइ समावनो फिसाखौ सासे लाबाव खदै गगोन बेवहाय आङो माने माने आङो हिनजाव गोनांफोरखौ खावलायदों आरोखि जेनेबा सोरनिबा हिनजावा खारहां माहां जादों बा गुबुनजों वाट्सएप फनाव लिंक लायो बा रायलायो बा गोसोथोनाय दङ ओइ समावनो फिसाखौ सासे लाबाव ओइ 6-7 जन फिसा गोनांखौ रावबो दोनखारफेराखै दे गोसोआव ला नंगौ बबेबा जायगायाव फिसा 3-4 गोनांनि हिनजावखौ खारनाय खोनादों नोंसोरो सोरनिया खारदों सासे 2 फिसा गोनाङा खारदों आरोखि ना बारा बुंबाय ओमफ्राय बिदि होननानै जानला मोनला फिसा खांबाय थानो नाङा जाहोनो हानाय फरायहोनो हानायनि खोथा थायो माने जायफोर नानानैखि खारनो गोसो जादों सोरनिबा हिनजावा बा खारहां माहां जादों बिसोरखौल' आं खावलायहरबाय आरोखि दा खननोसै बिल्डिंनि खुनसे थालाय होनाय बादि नुबाय आं नोंनि गोसोखौ सदा नुबाय आं नोंनि गोसोखौ सदा नुबाय आं नोंनि गोसोखौ बिल्डिंनि खुनसे थालाय होनाय बादि बिल्डिंनि खुनसे थालाय होनाय बादि नुबाय आं नोंनि गोसोखौ सदा नुबाय आं नोंनि गोसोखौ I'm just